मिथिगौना फैलावा आंखौ I love you बुंदोंमोन आंखौ बेरायहैनो लेंदों मा बे फैलावा बिदि बुंदों औ बे फैलावानो बुंदों गथ'फोर सरि मेम मा बुंदों नोंसोरो बावगारनाङा नोंसोर दा स्कुलावसो दं सरि मेम बियो मा मिथिगौ मोजां मोननायनि सोमोन्दै बिथ' हाबाबो जाबावाखै र' बहा थांनो नागिरदों मेम क्लासाव लाभनि सोमोन्दै रायलायदों दिनै आं नोंसोरनो मोनसे लाभ स्ट'रि खिन्थानि लाभ स्ट'रि लाभ स्ट'रि मोनसे जुदा रोखोमनि लाभ स्ट'रि रजे आरो हाबिलानि काहानि थ' दसे साहा लोंहैनो बहाथो खोनाबावनो आंनि खोथा आङो जेबो बुजिनानै मोनासै बिदि मा नुखो नों बे खानि हिन्जावनियाव जाया नोंखौ ना नुगोन ना सिनायनो हागोन नायफाय फिलिंसो दाथ' फैबाय दा फिलिंआ बोरै मिथिनो बे बिचारिया नुवा फिलिंसो भाई फैबाय नालाय फैबाय भाई फिलिंखौ खिथानोबोथ' नांगोन हनै फैबाय नोंहा मेदामा अब्ला फैबायानो नों माबोरै मिथियो नों माबायदि जादु रोङो नों मिथिखायो आं फैबाय होनना हेलौ नों आंनि मेगनाव दाथां मिथिबाय ना नों मिथिगौ ना जायहा मेगन गैया बेनाव आन्दाज खालामनायनि मोन्दांथि दङ आरो ओरैनो एसेबां स्ट्रं पारफिउम लगायो जुदि 1 किल'मिटार गोजानाव गसङोब्लाबो मिथिगोन नों फैदों होनना खोथा खिथानाय सानफ्रामबो बे समाव आंखौ मदद खालामनो फैयो माबाफोर खामानिबो मावो ना बिदिनो सानफ्रामबो आदां गादां आड्डा मारिबाय थायो हेलौ मेडाम आं जेबो आड्डा मारिलाबायग्रा नङा अफकर्स आं खामानि मावो बिदिब्ला मा खामानि मावो I'm a singer Really? Yeah. बिदिबा मिस्टार सिंगार दोंसे मेथाइ खननानै खिथा मेथाइ औ दानो बेयाव मानो माबेयाव माबाफोर प्रब्लेम दं नामा आरो नोंनो स्टेज नांगौ नङा I mean अके आं ट्राइ खालामगोन बोरैबा गोसो थोफ्लांबाय बोरैबा मोजां मोनफ्लांबाय नोंखौ सना I love you बुंसना गोरबोनिफ्राय नोंनि रावजों आरे नों मानो मिनदों नों दिनै मिस्टार सिंगारनि गारामाया गाज्रि जानानै दं जानांगौ मालाबा जायो बिदिनो आं दिनै दै गुसु लोंनानै फैदोंमोन फुङाव सिखारग्रोमोना नाथाय आं गाबोन गारामाखौ साफा खालामना फैगोन आरो नोंनो मोजां मेथाइ खोनासंहोफैगोन थगायनो नाङा जेबो सिंगार बिंगार बायदि नाङा नोंखौ आरे नों मिउजिशियान जानो हायोबा आं मानो सिंगार जानो हाया मिस्टार सिंगार आं मिउजिशियान आंनि हालादनि थाखायसो जानो गोनां जादों जों बायदि मानसिया रावबो साहारा गैयाबाना अब्ला मिउजिकआनो जोंनि साहारा जायो मानोना जों बेजोंनो होप मोनोदि
जों जोंनि जिउखौ गावनि आथिङावनो गसंनानै थानो हायो। ओरैनो नोंनि सिंगार जानायनि जाहोना मा दं? मेडाम, बारा मिनिनाङा, नङाबा पक'रि जाहोनाय नङा। हेल', आं पक'रि ओरैनोबाबो जाखाया। अ माय गड, नों दुनियानि सेथि सिख्ला जाय पक'रा जानो नागिराखै। अ गड, नों दिनैसिम सोरबा खानि हिन्जावखौ बबेबा दखानाव पक'रि जानाय नुफेरदों नामा जिरायनानै? मानो? मा प्रब्लेम दं? जाजाया नामा? आं पक'रि जागोन ना बेफोरखौ? फै। बहा? आं दिनै जोबोर खुसि। आं दिनैसो बेबायदि दखानाव पक'रि जाफेरदों। दिनैसो आं बेबायदियाव गोसोखौ हगारसारनानै मिनिदों। आरो ना, आं दिनै मोनदों आंबो सासे नर्मेल हिन्जावसो। आङो फोथायनोनो हायाखै। आरे, नों नर्मेलानोथ'। आच्छा। नर्मेल मानसिया बेबायदिनि साहारा लायो नामा? अब्ला गारहरदो बेखौ आरो आंनि आखाइखौ हमनानै लादो। 24 घन्टा हमनानै लानो हागोन। 24 घन्टायाथ' मा, 24 जोनोमबाबो हमनानै लानो हागोन। माबाफोर बुंदोंमोन नों? नङा, नों माबाफोर खोनादोंमोन नामा? जेबो बुङाखै। मा बुङो, मा थायो? जेबो हमनानैनो मोना। माब्लाबा नों बुङो नों माबा मोनसे बुंगोन, आरो माब्लाबा बुङो जेबो बुंनांगौ गैया, आरो माब्लाबा बुङो गाबोन बुंगोन। मोनसे खामानि माव, नों दिनै जा खोथा बुंनो दानो बुं। बे समावनो बुंनानै होदो, बेयावनो बुंना। दिनै नङा, गाबोन खिन्थागोन। आरो दिनैबो? एसेबां मानो सम नांगौ? खिथादो ना। दे बिदिब्ला आं न'आव थांसै। बुंबायना गाबोन खिन्थागोन। गासैखौबो गाबोनसो खिन्थागोन। गाबोन माबाफोर स्पेसियेल दं नामा? बिदिनो साननानै ला। आरो नोंथ' आं नोंनाव माब्लानिफ्रायनो सोंगासिनो, नों खिन्थाया नोंनि मेगना मा जाया? नों खिथादों? दे बिदिब्ला बाय, थांनोसै आं। आरे खिन्थानाथ' थां। हेल', खिन्थानाथ' थां। रजे, आंबो गाबोनसो खिथागोन। दाबो खिथायाखैना नों बेनो? माब्लासिम बिदि सोलिबाय थागोन? आंनि खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला। जुदि नों दिनै बेनो खिथायाब्लाना, आंजों लोगो जानायखौ दिनैनिफ्राय गारदो नोङो। अह', आं सेस्था खालामनि। सेस्था नङा, नों दिनै बुंथारनोनो नांगोन। हनै फैबाय। रजे, रजे। फैबाय नों? औ, आं मिथिगौ। आं स्ट्रं पारफिउम लगायो। आं 1 किल'मिटार गोजानाव गसंनानै थाबाबो नों मिथिगोन आं फैदों होनना। हाबिला, आं नोंखौ नुदों मोले मोलेयै। नाथाय माबोरै? रजे, नों आंखौ नुदों मोले मोलेयै? नाथाय माबोरै? आं थारखौनो बुंदों। नोंहा फुंनिफ्राय रावखौबो मोनासै माबा फेस्ला खालामनो? ओरैनो मात्र आंखौल' नुदों ना गासै दुनियाखौनो नुदों? नङा, बेनोथ'। गासैबोथ' बिदिनो दं। मात्र नोंखौल' एसे मोले मोले नुदों। मिथिया माबोरै। आरे रजे, मिउजिशियान मेडाम, बांद्राय जाबाय नोंना। आरो पक'रा जानो लुगैदोंबा सिदा सिदा बुं। बिदि नाटक मानो खालामनो दरखार? आं पक'रा जाया। दे बिदिब्ला बुं, मा नुदों? नोंनि खर'निफ्राय मानो थै ओंखारदों? थै? नङाथ', बहानि थै जालाबायनो?
गैया थै गैया आङो जानांगौ बांद्राय सानग्रा जाबाय बिनि थाखायनो बिदि जादों आंबो ना दे थांनो होदो बेफोरखौ नोङो दिनै माबा खिन्थानो गोनां दंमोन ना दिनैयो नोंना समा बेयावनो थाबथाना दंगासिनो दासिमबो वइट सेकेन्ड सिगां नों खिन्था नोंनि मेगना मा जायामोन गर्ल्स फार्स्ट खोनादोंमोन नाथाय बे वइट सेकेन्डखौ दिनैसो खोनाफेरदों खिन्थादो मा जानायमोन नोंनि मेगना बाद हो मानो नों आंनि बरिं स्ट'रिखौ खोनासंनो गोसो रजे आङो बरिं स्ट'रिखौ खोनासंनो जोबोर मोजां मोनो दे खिन्थादो मा जायामोन अके आंखौ सानसेखालि आइ आफाया स्कुलाव सानफ्रामबोनि बायदि दोनलांदोंमोन आंनि बैसोआ 4 बोसोर बैसोनिमोन मोनसे एक्सिडेन्ट जाबाय आरो आइ आफाया बै समावनो थैबाय आंनि मेगना गाज्रि जाबाय मात्र बेखौल' गोसोआव दं आबैया आंखौ जेनिबो आंखाल खालामाखै दिनै एसेबां आबाद खालामदों आइ आफाखौबो गोसोआव फैहोआखै नाथाय दायो ना आंनि बारि बेनिखायनो आं मिउजिक सोलोंबाय बेजोंना आंनिया एसे एनै फैसा फैयो आंनि आरो आबैनि संसारा मोजाङैनो सोलिगासिनो नों माब्लाबाबो ट्रिटमेन्ट खालामासै नामा ट्रिटमेन्ट आरे बाब्रे सोंनो नाङा सानसेखालि थांदोंमोन आबैया लाना थांदोंमोन आंखौ गंसे मेगन हस्पिटालाव डक्टरा बुंदों अपारेसन जागोन होनना नाथाय ना पुरा 10 लाख फैसा नांगोन आरे बाब्रे 10 लाखा बाब्रे 10 लाखा मायबा मोनसे फिसा खोथा नामा आरे बाब्रे 10 अब्ला नोंनि मेगना थिग जागोन औ जानो हागौ अब्ला रजे नों मानो मेगनखौ फाहामासै नोंनि खोमाया थाल बाहेरा नामा हा नोङो खोनायासै आं मा बुंदों पुरा 10 लाख आरे बाब्रे नोङो मिथिगौ ना 10 लाखा बेसेबां जागोन बाब्रे बा रजे आं खालामना होगोन ना आं लाना फैगोन रजे नोंनियाव एसेबां फैसा बबेनिफ्राय फैगोन नों आलि बाबानि गुफाखौ मोनाखैथ' जेराव नों खुलजा सिम होनगोन अब्लानो गासै सना आरो रुफाया नोंनि आखायाव फैजोबगोन रजे नों बिदिखौनो साननानै ला आंनि सासे आदै दङ बेनि सासे लोगोआ मेगन डाक्टार दं आं बेजों रायलायगोन अपारेशननि थाखाय रजे नों जेसेबां सिमां नुदोंना गासैबो सिमाङानो फुरा जागोन आरो नों बे सिमांखौ फुरा जानायखौ नों नुनो मोनगोन नोंनि मेगनजोंनो आं थारखौनो बुंदों आं खालामनो हागोन नोंनि सिमांखौ गासैखौबो फुरा बे सिमांखौ फुरा खालामनायखौ गार नों आंनो मैया माबा खिन्थागोन होननानै बुंदोंमोन ना दाना खिन्थादो मा जाखो खिन्थादो ना खिन्थागोन रजे थारैनो खिन्थागोन नाथाय नोंनि मेगना थिग जानायनि उनाव नोंनि मेगनजों मेगन नायनानै खिन्थागोन होमबाना बुंगोन नोंनो आं दासिमबो हमनानैनो मोनाखै आं नोंखौ माबोरै नुदों नाथाय आं मिथिया आंनि साननायजोंसो नुदों ना मादों जियानो जा नों जोबोर हेन्डसाम थेंक इउ आं मिथिगौ आं हेन्डसाम रजे सिरिबो थादो आंखौ एदावबाय थानांला नोङो गाबोन आबैजों नोंजों फुंनि 10 बाजियाव गोसोआव ला मेगन हस्पिटालाव आरो आंखौ ने आं नोंनो समाय होयो आं नोंनि मेगनजों पुरा दुनियाखौ देखायगोन आंथ' दाबो संसारखौ नुयो नों दंना आंनो देखायनो थाखाय आंनि हेन्डसाम सिंगार आरो ओरैनोबाबो सिमांखौ नुनांगौ जाया फुरा जानो हाथावना रजे सिमांखौ सोरबा देखायोब्ला बिनि सिमाङा फुरा जानायनि चान्सआ एसे बारा जायो आं न'आव थांनोसै बाय बाय रजे गाबोन फुंनि 10 बाजि मेगन हस्पिटाल आबैजों लोगोसे हाबिला नोङो बोरै बिदि जाखो हाबिला गासिबो आंनिनो गोरोन्थि आंनि थिनहरनायनि थाखायनो बिदि जानो गोनां जाबाय सोमखोर बे बोरै जाखो सोमखोर डक्टर प्लिज डक्टर सिखार नों सिखार
नाय नोङो सिखारनांगोन सिखार नों रजेनि थाखाय सिखार हाबिला नों सिखारनांगोन रजेखौ नों सिमां नुहोदों हाबिला रजेया फिन खेबसेबाव सिमां सुजिफिनदों हाबिला नों सिखार हाबिला सिखार नों सिखारफिननांगोन हाबिला नों सिखारफिननांगोन नों रजेनि थाखाय सिखारफिननांगन हाबिला नों सिमां नुहोबाय रजेखौ जेथिया नों सिखारफिननांगोन सिखार हाबिला सिखार हाबिला डक्टर आंहा बारा सम गैया डक्टर सासे मानसिनो आं समाय होदोंमोन नों बेखौ फुरा खालाम मा नों सानदों बे फैगोन बेयो आंखौ बुंदोंमोन फैगोन होननानै नों बोरै फोथायखो सासे सिनायै मानसिखौ सोरबा आजिखालि जुगाव ओरैनो फ्रियाव फाहामथाय होगोन जानांगौ नों थिगखौनो बुंदों आबै आङो जानांगौ बिनि डायलगखौनो थार साननानै लादों आंनि खाफालाव जानांगौ बे खोमसियानो जेबो नङा थौ थांनोसै ना नोंहा एपइन्टमेन्ट दंमोन ना औ दंमोन हाबिलाया खालामनाय जानो हागौ आबै नाय आङो बुंदोंमोन ना नोंखौ नोंथाङा आंखौ डक्टरनिसिम लाना थांनो हागोन ना अ फै आंनो डक्टरा कंग्रेचुलेसन रजे अपारेशना साक्सेस जाबाय दायो नोंनि मेगनखौ खुलिनो हासिगोन आरो मेगनखौ लासै खुलि थेंक इउ स' माच डक्टर दासिमबो सिमां बायदिसो बेफोर आंनि थाखाय बेफोर गासैबो हाबिलानि थाखायसो जाजोबदों बेनि थाखायसो आं दिनै आंनि सिमांखौ फुरा खालामनो हासिगोन आबै औ आं बुंदोंमोन ना हाबिलाया आंखौ ओरैनो बुङाखै होननानै हाबिलाया थारखौनो बुंमारदोंमोन आबै बियो प्रमिसखौ फुरा खालामबाय आं दायो नुनो मोनसिगोन फैगोन आबै हाबिलाया दा फैगोन आरे हाबिलाया बहा दं आं बेखौ नायनो हाबिला नों बेयावनो थाथ' आं मिथिगौ नोंनो हाबिलाया आं बयनिख्रुइबो सिगां नोंनि महरखौनो नायनो लुगैदों डक्टर प्लिज आं हाबिलाखौ नायनो नोंनि मेगनखौ खुलि आरो नों गोसोआव ला स्राङाव नोङो डाइरेक्ट नाहरनो नाङा आङो स्रांथिं नायहरनोबो गोसो गैया हाबिलानि महरखौसो नायनो लुगैदों मात्र हाबिला नों दिनै बै स्ट्रं पारफिउमखौ लगायाखै नामा हाबिला जेब्लायबो माबा माबि रायलायबाय थायो बहाबोरो ओइलाय हाबिला थेंक इउ स' माच हा बियो हाबिला जानो हाया आं हाबिलाखौ सिनायखायो मिथिगौ बे हाबिला नङा हाबिला बहा दं हाबिलाया सोर नों हाबिला नङा हाबिलाया बोरो बेफोर गासैबो आंनिनो गोरोन्थिजोब आङो बेखौ जबरदस्ति खालामदोंमोन आंनि खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला जुदि नों दिनै बेनो खिथायाब्लाना आंजों लोगो जानायखौ दिनैनिफ्राय गारदो नोङो अह आं सेस्था नङा नों दिनै बुंथारनोनो नांगोन आबै नोंथ' मिथिगौ ना हाबिलाया बहा दं खिथाना आबै बियो मा बुंलाबायदों सोर बियो मानो गाबलाबायदों डक्टर नों हाबिलाखौ मिथिगौ डक्टर हाबिलाया बहा दङ नों सिनायो बिखौ आं बुंदोंमोन बियो नोंखौ सिनायो होननानै नोंथ' मिथिगौ हाबिलाया बहा दं बुंना आरे सोरबाथ' बुं नोंथ' मिथिगौ हाबिलाया माबायदि नोंथ' मिथिगौ आरे गाबनो नाङा बियो फैगोन नोंथ' मिथिगौ बेखौ बियो जेब्लायबो बिदिनो खालामो होननानै बियो मायबा खामानियाव दंथारो जानांगौ बियो फैगोन बियो
गावनि मेगनजों दुनियाखौ देखायलांना नोंखौ बियो गारनानै थांबाय। हाबिला हाबिला मा जाखो नोङो हाबिला सिखारदो हाबिला हाबिला। रजे बे मेगना हाबिलानि बेनि जोबथा हास्थायनायमोनदि नों बेनि मेगनजों दुनियाखौ नायनाय। प्लिज हमथाना लाखि, प्लिज जोथोनै लाखि गावखौनो गाव। बेखौ हाबिलानि नेरसोन सानना जोथोनै ला। बिनिखायनो आङो बेखौ ओइदिनखालि नुदोंमोन। आंखौ नुदोंमोन। हाबिला हाबिला आङो बयनिख्रुइबो सिगां बिनि महरखौसो नायनो सानदोंमोन आबै। ओरैनो मात्र आंखौल' नुदों ना गासै दुनियाखौ नुदों? नङा बेनोथ', गासैबोथ' बिदिनो दं, मात्र नोंखौल' एसे मोले मोले नुदों। मिथिया माबोरै। बेनि उनाव बे सिख्लाया मा जाखो? बे सिख्लायाथ' बे मेगनखौ मोनबाय, नाथाय बे मेगनखौ होग्राया बहाबा थांबाय। बहा थांखो रावबो मिथिया। आं मिथिगौ हाबिला, नों दासिमबो आंनि सेरावनो दं।